मोजां ना खबरा? औ ओमफ्राय मोजां दंजोबो? मोजां दं न'खरावबो? औ खोनादों नोङो गियान सोरां बिथांखिनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनदोंमोन BTC सरखारनिफ्राय औ नंगौ नंगौमोन ना? औ नंगौ मा इयाराव मोना? आङो बे समावहाय BA 5th सेमिस्टार फरायगासिनो दंमोन औ ओमफ्राय बे समावनो आं मोनदों आरोखि अके बेनिफ्राय आंहा बे समावहाय गोबां थाखा फैसानि जारलामोन औ ओमफ्राय बे समावहायनो आङो बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 5,000 रां मोननो हादोंमोन आरो आं बे 5,000 रांजोंहाय आङो 5th सेमिस्टारनि जेनाखि एडमिसन बे एडमिसनखौहाय आङो बे 5,000 रांजोंहाय आं लानो हादोंमोन जोंना माबायाहाय एडमिसनावहाय 4,000 खामोन नालाय औ आङो बे रांजोंहाय औ एडमिसन लानो हादों आरोखि दा अके बेनिखायनो आङो जोब्बाय ओमफ्राय दा BA कमप्लिट जाबाय? BA कमप्लिट जाबाय औ अ जोबथ'बायानो अ बहा फरायदोंमोन? आङो थिफखाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म कलेजाव फरायदोंमोन। अके अ खोब मोजां जों खोनानायावथ' बे कलेजआ दाख्लैसो आरो BTC सरखारनिफ्राय प्रभिन्सियेलाइस खालामजाबाय होनदों नंगौ ने? नंगौ खालामजाबाय ने? औ खालामजाबाय नोंसोरथ' मोनस्लाबासै होमब्ला? मोनस्लाबाखिसै जोङो मोनस्लाबासै जोंनियाव जायाखै आसा दंमोन ना औ प्रभिन्सियेलाइस जानानै औ फरायनो? जेन'हक मास्टार डिग्रि खालामगोन ना खालामला? ना मा प्लानिं दङ? मास्टार डिग्रिखौथ' खालामनो गोसोमोन नाथाय नैबे एसे न'खराव जारला जानायखाय थाखा फैसानि नैबे बोसोरसेखौ गेप खालामनानै औ एबार जुदि थाखा फैसाया गोरोबलायोबा औ मास्टार डिग्रिखौ लाफिननो सानदों आरोखि औ न'खराव ओरैनो सोर सोर दं? न'खराव ओरैनो बिमा बिफा ओमफ्राय फंबाय सासे दङ औ ओमफ्राय आं नैबे खाथियावनो इउनिभारसिटि दं बड'लेण्ड इउनिभारसिटि दं औ क'क्राझारावनो औ बेबो एसे साब सिखोन जाबोगासिनो दङ बेयावनो खालामनो हागोन एसे प्लेनिं खालामबानो जाबाय औ बावनो हागोन ओरैनोथ' ग्रेजुवेसना साफिसियेन्ट नङा दानि जुगाव जोङो बुहुद माने माखासे माबाफोरखौ जोङो मा होनो बेनिफिसियारिफोरखौ मोननो थाखाय जोङो गावबागाव आरो नाजाबाय थाबावनांगोन बा माखासे नोंनि लाइफ केरियारखौ दानो थाखाय दानि जुगाव ग्रेजुवेसनानो साफिसियेन्ट नङा बिभिन्न' जोङो मास्टार डिग्रि खालामनांगोन नङाबा गोबां प्रफेसनेल कर्सफोर दङ बेफोरखौबो खालामनो हायो नों सिन्था खालामबानो जाबाय नङा होमबा दानि जुगाव माखासे स्किल बेस माखासे कर्सफोरबो दङ जुदि मास्टार डिग्रिखौ गोसो जाथाराब्ला नों माखासे स्किल बेस कर्सफोरखौबो लानो हायो एसे नोङो सिनियर मानसिफोरजों सावरायनानै मायावहाय साबसिन जागोन फोरोंगिरिफोरजोंबो एसे सावराय ना दा बेखिनि समाव नोंथाङा जिहेथु BTC सरकारा गियान सोरां बिथांखिनि थ्रुयै बोसोराव माखासे फरायसाफोरखौ एफा एनै हेफाजाब होनो नाजाबोबाय थादों बा सुपार 50 मिसननि थ्रुयै माखासे कचिं होनायनि बेब'स्थाखौ खालामदों बेफोरखौ नोङो खोनानानै ना बा मोननानै बा मोनथिनानै नों माबायदि फिल खालामो बे सरकारा बेखौ खालामनाया मोजां जादों ना माबा मोनसे नोंनि गोसोआव मा सानदों एसे फोरमायनाय आंथ' गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों आङो गिबियावनो जोंनि BTR नि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम गोजोननायजों बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावहरदों मानो होननानै बुङोब्ला आङो जिहेथु गोबां जारला समाव जे आं गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांखौ मोननो हाबाय आंनि थाखाय बहुद बियो खाफाल गोनां होननानै आं साननानै लायो बेनिखायनो आं बिथां मावफुं सोद्रोमा सारनिसिम आं गोजोननायखौ बावहरदों गोजोननायखौ फोरमायहरदों इयुन समाव जों गोरिब फरायसाफोरनि थाखाय बेफोरबायदि एजेन्डा लालांबावोबा खोब जों फरायसाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव जागोन आं बेखौ आसा खालामदों जे दिनैनि दिनाव सुपार 50 लानायनि बागैबो आंहा जोबोद गोजोननाय दङ जिहेथु जोङो रांखावरि गैयि हिसाबै जोङो बेफोरबायदि सुजुग सुबिदाखौनो जों नागिरखायो उननि समाव जोङो बेयावहाय जोङो माने इन्टारभिउ होनानै जोङो माबानो नाजागोन जेनेबा नाजागोन दे नाजानांगोन दा जिहेथु ग्रेजुवेसन कमप्लिट जाबाय नोङो APSC खौबो ट्राइ खालामनो हाबाय UPSC खौबो ट्राइ खालामनो हाबाय नेक्स्ट जेब्ला सुपार 50 नि खबर मोनो अब्ला एप्लाइ खालामनानै सेस्था खालामबानो जाबाय दे मोजां मोनदों नोंसोर गामिया एकदम नेचारेल दं दाबो एकदम बर' गामि ग्रोम ग्रोम ना जागोन दे लोगो मोनबाय थागोन दे